baby. Ang babay nino. Ang dahayniफ्राय नेगासिनो dong. Babay आङो. र'लै र'. बस आंनो बिराद खामानि होदों दा दिनै। फाइलानो गांसे दंबावथारो साइन होजोबथारनांगौ। र' आं थांगासिनो बेबि नों सिन्था खालामनाङा। जल्दि फै। जागोन बेबि जागोन। Jawan. Sudah mulai. Bang. Pularan nama mun, mana yang senulai? Jamba, Nguakai sikiri kau, jamba, nengguna. Oh. Mitidang nengeser. Nguakai longpen kan lai bau deng sih. nenggo berhasil gandeng. Jambaफोर, नोंसोर बेखौ सिनायाखै? आसोलनिसो, मेमरांनिसो, नोमफ्रिनि फिसाला. Ayu asalनिसो बाव, साब्रै साब्रा दंखायो बेना. जागोनलै बेजों. Jamro होय नांगौलै. Nanggo. Hap, नोंसोर जाम्ब्र होननासो बुंबावदों. एसरा बेहा बाइक बेरायनानैसो सलायो. आरो नोंसोर जाम्ब्र बावनोसो नागिरदों. Para खेला गैयालै आंजों लावथाय. गुदियावलै गुदिया आसोल होदोलै होदों. खर'नानै दोङो थांगोन नोङो. होगोन बाला नै. थांबा थां. Hei, जानाय नङालै बिसोरो. होगोनलै होगोन बारावबा होगोन दा सिनायखौ. खारबाय. आंना हाथियार लाथ' नोंथां गुलिया बबे जायगानिया बबे जायगानि सोरखौ नेदों मा मुं खोन्थाबो खाबाला आसोल आन्दायलाबायबासो जागोन Mana menurutलाय आंनि थांनाय थांखिखौलाय यो बाला माबासो बुंबावबाय आसोल जागोन नालाय बे नोंना गोसथोनाया अबेनि? मेमब्रां फान्थावगुरि गामिनि आयो बाला फान्थावगुरिबावसो लामाया गोसथोनाय दंखायोलै गोथौआव जामब्र होगोन नोंखौ पुरा यो 10-20 जनसो दंखायो बेना आंनो अफारखौ जासिलायबावसो खोन्थानायनि थाखाय थेंक्स आदा जालायबावगोन नालाय बे आंजों लाबाय मारो सुवा नाङो मा जालायखो नोंहालाय टाइम जाबाय र' बेखौ नायगोनसो आं Baby, kamu udah sampai nama? Bye. Sudah shopping खालामनोसै? आं दिनै बिराद बाबाय नों आंखौ न'आव ड्रप खालामना फैदो न'आव ड्रप खालामनो नों गैया मालाय मा जायो tuh होमबालाय औ
คนไปเด้อ คนที่เด็ก น้ำละ ไอ้กบลาหนึ่งหมในเราเบาใจเหรอ เนอะเนอะเนอะ nomor godan si asin sirtai rai gersi hello Hello? Adaman, danan थाखाय thank you. नाथाय बेखौ बुंनो थाखाय मानसि नागिरनांगोन. हागोन ना हाया? hagen mana hasilnya siapkan mau cepet Oke. mu mày mu tadi kono riang ana anji ko ma nengko napla nengko ya kan be kayak bota hello mu mai mu dali koi rebar yos hasiman speaking beko ma jangan pistana mu mai mu dali jasigen gobla pista jasigen biembar kue barau yes tuh tadi sih ai tawa tau lai tap monake ren badine ya babat kai kene mal are beri Hello? Cái phải yang người có này gạt nó bắt đầu bắt cái sao rồi? Hello, baby. Nang kenapa daw pinahagan na masana? Oh. Hasupay da sana. Rao ko ba pa na nga de? Zagan de. Okay. Bye. Java, dini ba le? Mun sigan baby thaya. Salah, hingga saya satu itu segera biar. Terus segan kau di luar oleh. Nonton, angku bebia artis ini udah mana? Nang kalang nice kan? thất phạc lang là với hắc ra vào mà không đâu giờ chừng lại Hết đừng cất phật là, bữa giờ nó ngủ, angku bebia artis ini udah deng, ada lihat nenggar kan nggak? trả lên được thôi bị dừng xe lên bảo là Dohorom lah. Ishwar. Ham gila. Ham jar sabai. Ye pagar jagyo ning urli bibi ham. Ay, makhala maundra gde. Kita sudah masuk. Masuk di dalam. Siapa beri aku speaker supaya nak kita baik. Kamser dalam baik. Air gigi guna aku. Oh, air. Uling urkebrat baby alai. Tad jika uling kiraman tu. Musa besno beli sirimba. Hai, ada dia masih mesti bayar. Baby ada video link mur fitra man. What aku bilang? Baby, sona. Baby apa yang nak cuma kalam ke? baby alah baby kalau Terus sila. Mana ko? Ay baby ko pun terus sila bro. Baby yang nak. Madrid
Bobby, nonton ini kalah. मा खालाम मानो खालामनांगौ Ini kalah. बस खनसे गोरोन्थि नामा बेखौ आबादखौ एग्राम बे सिकिमेन मोनखाला होनांगौ बेखौ नों आरसि नागारगोन बेखौ नों आरसि अखाना फैदो जों थांगोनसै Woi, ayo bebe on, uburin dan sila. आंनि आबादखौ मानो नांगौ साला सैमा नोंनि बेबिया जोंखौ बुनो सिनहरदों मा आं bebe आंखौ बुंथिन नुदों सासेखौबो मिथिबाय नामा बेलाय होद होलायनोसैलै जिखुनु जाया होद जिखुनु जाया होलायनोसै नायनोबा थ्री सिक्सटी साथियाव होनो हागोन बेखौ होद बोरमाफोर दा लुका बेलाय ना नायनोबा सासे फै लागासिनो मा बस होदो नों थांग्रोदो लागायदो जागोन बस आरो नांबावाखै साला सैमानाव आरो होजाबावबाय नोङो एद बेया Iya. Langsung selai jangan lagi karena sini Salah, aku baru nafinya munbah dasar. फाग्ला नोंबो मानो थाबोनांगौ अहाय So लोगोफोर बिदिनो जायो साबै साबा गोसोबा एबा साथाम साब्रै गोसोबा बेनिखायनो सासेखौनो सासेखौनो इन्जय खालाम स' बरिमानखौ जोंनि भिडिअखौ नायना जुदि मोजां मोनदोंबा लाइक आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसे बेल आइकनखौ थुनो दाबाव